नोंथांमोनहा गोबाव सम जाबाय मैदोम बसुमतारीखौ जेलाव दं होननानै सोर मिन्थियो आरो सोर मिन्थिया कमेन्ट बक्सनि गेजेरावहाय फोरमायहरनो हागोन नङा होमबा मोनफैनो हाबाय रायजो राजा नोंथांमोन मैदोम बसुमतारीयाहाय उदां अख्राङावहाय माने बेरायफैनो मोनलायबाय आरो मोनथिबाय गां फार बिरथिं फैनो हालायबाय दा खोथाया जाहैबाय मा फंनैसो बाथ्रा सावरायनो गोनां दोङो रायजो राजा नोंथांमोन जेलाव थांनानै बहुत माने लोगोफोर दाथ' माने नोंथांमोनाथ' इन्ट्र' भिडिअ बा थाम्बनेइलाव नायनानै मिन्थिखाबाय दिनै आं सोरनि सायाव आपडेट लानानै फैदों बिबासिजों बर'जों एसे दावराव सोलिबाय दंमोन बे समनिफ्रायनो नोंथांमोना सासे मानसि ससियेल मिडियानि गेजेराव नुवाखै बा फैयाखै बेफोरबायदि सानबाय दंमोन जानो हागौ आरोना दा बिनि थाखायनो आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना गोबाङाबो मिन्थिखादोंमोनबो जानो हागौ आरो गोबाङा मिन्थियाखैमोन दा मैदोम बसुमतारीखौथ' नोंथांमोना बयबो मिन्थिखायो फेसबुक क्रिएटरजों लोगोसे आरो इउटुबार होनना बुंनांसिगोन बयबो मिन्थिखायो आरोना दा बियो फेसबुक बा इउटुबाव मानो फैयाखैमोन बे 20 दिन बा 25 दिनसोआ बिनि थाखाय नोंथांमोना गोबाङानो कमेन्टबो खालामदों जानो हागौ आरो गोबाङाबो मिन्थिखादोंबो जानो हागौ जे मैदोम बसुमतारीया जेन दाखालि बावै जिथुनाखि बर'जों आदिबासिजों दावराव जानाय समाव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे नोंथांमोना खोनानो मोन्दोंमोन जानो हागौ आरोना बेयावनो एसे अभारद्राय जालांदोंमोन आरोना बिनि बुंनाया दा बिनि थाखायनो मैदोम बसुमतारीखौ जेलाव सोनानै दोनदोंमोन जेलाव सोनायनिफ्राय दिनैसो उदां जाबाय आरोना मैदोम बसुमतारीया ओमफ्राय आं भिडिअ बानायनाया एसे लेट जाबाय बे भिडिअखौ आपल'ड खालामनाया आङो एसे लेट जासिगोन नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनां नोंथांमोना भिडिअखौ फुल नायलांबा मोजाङै मिन्थिनानै मोनगोन आरोना दा मोजाङै फुल क्लियारिफिकेसन होफैदों आरोना गावनो मैदोमा जेलाव थानायनि एक्सपिरियेन्सा माबायदि आरो मा बुंनायनि थाखाय बियो बेफोरबायदि जेल जानायमोन बिनि फारसे एसेबाबो नोंथांमोना मिन्थिनानै मोनगोन आरोना जिथुनाखि मैदोमा दा सिगांनि बुंनाय जाथायनि सायाव जेल जानायनि सायाव एसेबाबो क्लियारिफिकेसन होफैदों नालाय बिनि सायाव नोंथांमोना मिन्थिनो लुगैदोंबा नैबे भिडिअखौ फुल नाय आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो दा भिडिअ आपल'ड खालामनाया एसे लेट जाबाय दङ आरोना आंनिया होमबाबो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आरोना बिदिबा नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रोदो मैदोम बसुमतारीया मा बुंदों। गिबियावनो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनहा गोबाव सम जाबाय मैदोम बसुमतारीखौ जेलाव दं होननानै सोर मिन्थियो आरो सोर मिन्थिया कमेन्ट बक्सनि गेजेरावहाय फोरमायहरनो हागोन नङा होमबा मोनफैनो हाबाय रायजो राजा नोंथांमोन मैदोम बसुमतारीयाहाय उदां अख्राङावहाय माने बेरायफैनो मोनलायबाय आरो मोनथिबाय गां फार बिरथिं फैनो हालायबाय दा खोथाया जाहैबाय मा फंनैसो बाथ्रा सावरायनो गोनां दोङो रायजो राजा नोंथांमोन जेलाव थांनानै बहुत माने अभिगथाबो मोनबोबाय बा सोलोंनो हायैखौ सोलोंनोबो हाबोबाय नुफेरैखौ नुबोबाय नङा होमबा मोनसे एक्सपिरियेन्स टाइपआवहाय आङो मोनबोबाय थारमाने जेलाव मा सोलियो आरो जोंनि बर' सुबुंफ्रा सोरबायदि मानसिया मा केसाव जानानै दंफैयो आरो सोर गैया आङो अनेक माने अभिगथा मोनबोबाय जेलाव थांनानैबो रायजो राजा नोंथांमोनहा सोर मिथियो गोबाङानो मिथियाखै मानो होनोबा मैदोम बसुमतारीया जे 15-20 दिन जे जेल जानानै फैबाय रावबो मिथियाखै माने अनेकआ मिथियाखै दासिमहालागै माने सासे सानैया बानायदों सासे सानै इउटुबारफ्रा बानायदों आङो मैया मोनफैनानै आङो नायदोंबो माने सोरबायदि इउटुबारा माबायदि मैदोमनि बागै बाथ्रा बुंदों दा बेनो रायजो राजा नोंथांमोन आङो नोंथांमोनखौबो इउटुबारफोरखौबो किसुमानखौ आङो बुंगोन मानो होनोबा मैदोम बसुमतारीया बादि मायबा मोनसे गाज्रि राव बुंनानै बा मायबा मोनसे गाज्रि खामानि मावनानै जुदि आं जेल जानाय मोनब्लाना ससियेल मिडियाआव ओरैबायदि गोमगौमोन ना मिथिबायना माने बुंस'हायै गोमगौमोन आं बेखौ दिनैसिम आङो साननानै मोनहरबाय आरो दिनै आङो मायबा मोनसे बाथ्रा बुंनायनि थाखाय नङा होमबा आं दिनै सिखाव खावनानै आङो जेल जायाखै बा आङो सोरखौबा बुथारनानै आङो जेल जायाखै नङा होमबा बा मायबा मोनसे गाज्रि हाबा मावनानै आं जेल जायाखै नङा होमबा दा बेनो जाहैबाय दाख्लै जि जोंहा दाङाबाजि जानानै थांनाय जोंहा क'क्राझारावहाय नङा होमबा जोंहा आङो नाम लाला बाखिखिनिखौहाय जोंहा जि दाङाबाजि जानानै थांनाय बेवहाय जोङो फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन जेराव इउटुबार हिसाबै बाथ्रा बुंदोंमोन आरो बेजों लोगोसे जोङो साननानै मोनहरदों आरो नुनानै मोनदों जेरावहाय जोंनि बर'फोरखौ जिबायदि बाथ्रा बुंदों बेजों लोगोसेहाय जिबायदि बर'फोरखौ माने जिबायदि खालामदों जेरै बुथारनानै दोनदों बेनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनायावहाय रागा जोंनानै फंनैसो बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो जोङो माने जोबथेसालिनि माने आलासि जानानै फैदों आरो मिथियोना न' गोजानि आलासि जाहैनांदों मैदोम बसुमतारीया दा मेन खोथाया आङो बेखौनो फंनैसो बुंनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन दिनैनि दिनाव आङो मैदोम बसुमतारीया नुहुरनो मोनगासिनो दङ जे जों जातिनि सार्थआव दिनै जोङो मायबा मोनसे बाथ्रा बुंदोंना बेनि थाखाय जोङो माने न' गोजानि आलासि जानो गोनां जायो बेखायनो
दिनै आंखौ थुलुंगा होग्राफ्रा थुलुंगा होबायानो थागोन खिन्थु आं दिनै माने बिपदआव गोलैनाय समाव आंखौ रावबो खबर लानो फैयाखै आरो आंखौ रावबो नायनो फैयाखै बेनिखायनो आंनि गोसोआव जिबायदि मोनदांदों दिनै बर' हारियाहाय नङा होमबा जे बर' हारिया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैदों एज ए इउटुबार हिसाबै माबा मोनसे बाथ्रा बुंदों बिनि सायाव आंहा माने माबा मोनसे आंहा दाय जानानै फैदों बा आङो जोबथेसालिनि आलासि जानांगौ बाध्य जानानै फैबाय दा मेन खोथाया बेनो मालायफोरबायदि बा बेलेग सुबुंफोरबायदि आंबो सोलोंनो नाजानोसै मोनथिबाय रायजो राजा नोंथांमोन खोनासं मोनसे आङो माने हिद्दान्त लादों कि आं माबा मोनसे मा होनो बेखौ आं माबा मोनसे आङो सानदों आंनि खर' मेलेमावहाय जे आंबो बेलेगफोरबायदि माने आंबो बेलेग इउटुबारफोरबायदि आंबो माने सोलिनो नाजानोसै जेराव बर' जाथिया मायबा मोनसे जुदि बुंजायोब्लाबो सोरबा सुबुंजों बा सोरबा जाति जनगोष्ठीजों जुदि बखि जायोब्लाबो बा मायबा मोनसे बुंजायोब्लाबो सोंखारि जायोब्लाबो आंबो सिरि थानो नाजानोसै रायजो राजा नोंथांमोन बे स्पष्ट जानानै फैबाय माने आंबो सिरि थानो नाजानोसै माने आङो माने आंना खर'आ खामानि होआ नालाय मायबा मोनसे बाथ्रा बुंफ्राङो बिनि सायाव आंहा दालि जानांगौ बाध्य जायो बेखायनो आंबो दिनैनिफ्राय मोनसे आङो साननानै लाबाय आंबो माने मा दिनैनिफ्राय जेबो बाथ्रा बुंनाय नङा सिरि सिरि थागोन आङो जाहाथे जाथिया बा जोंनि बर' जाथियाहाय मबे लामाजों थांदों थाङाखै आं बेखौ माने एकदम माने खोलैनानै आं दोनसिगोन माने आं जेबो माने नोंथांमोना आंखौ बुंहरनोबो नाङा जे मैदोम बसुमतारी ओरैबायदि जादोङो नोङो इउटुबार हिसाबै नों माबा मोनसे बाथ्रा बुं होनबाबो आं बेवहाय सारेन्डार जानानै थागोन आं बुंनाय नङा मानो बुंनाय नङा दिनैनि दिनावहाय मोजां खामानि मावनानै जेल जानाय लोगो लोगोनो रावबो जोंखौ नायनोबो फैयाखै रावबो जोंखौ हेफाजाब होआखै खिन्थु मैदोम बसुमतारीया मायबा मोनसे गाज्रि हाबा मावनानै जुदि जेल जानाय मोनब्ला बा दालि ओंख्रि जाहैनाय मोनब्ला ओरैबायदि आंखौ दामगौमोन माने बर' समाजाव आंखौ गाज्रि होननानै खिथिगौमोन आरो मोनथिबायना दा अनेक इउटुबारफ्रा बुंदों जाथिनि थाखाय माने बाथ्रा बुंनायनि थाखायसो आं बिदि जाफैगोन मादों नै बेफोरबायदि अनेक इउटुबारफ्रा माने गावसोरनो साननानै लाखादों नंगौ नोंसोर बुंनाया सैथो आरो आं बे खोथाखौ बुंगोनानो मानो होनोबा आङो सिखाव खावनानैबो आं जेल जायाखै मोनथिबाय बर' जाथिया मायबा मोनसे खैफोदाव गोग्लैदोंमोन बा माबा मोनसे नासय जादोंमोन बेवहाय आङो फंनैसो बुंदोंमोन आं बेवहाय दालि ओंख्रि जादों अनेक मानसिफ्रा सोंदोङो आंखौ जाय मानसिया एरेस्ट खालामदों बिथांमोनाबो सोंदोङो जे मानि थाखाय जेल जाखो आं डाइरेक्ट होनदोङो जाथिनि थाखाय जाथिनि सार्थआव फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन जेराव आंनि बुंनाया भाइलेन्स जादोंमोन भाइलेन्स जानायावहाय आं दिनै न' गोजाननि आलासि जानानै फैदोंमोन दा आङो बेवहाय बुंनो थांगोन जोंलाय सोर मैदोममोन बायदिया सोर मानो होनोबा खोनासं दिनै गिदिर गोलाव दङ नाम लाया आङो ओरैबायदि जानानै थाबाय जाथिनि सार्थआव रावबो गैला माने पलिटिकेलनि आन्दाराव थानानै बा राजनितिकनि आन्दाराव थानानैहाय माने राजनितिकल' बाथ्रा सानग्रा पलिटिक्सनिल' खोथा सानग्रा जाबाय जाथिया थैनानै थांथों बर' जाथिया गोमोरलांथों बा थैनानै थांजोबथों मिथिबायना बेवहाय जेबो बुंनांगौ गैया किसुमान लिडारखौ आं नुबोगासिनो दङ दिनैनि दिनाव माने जाथिनि सार्थआव रावबो गैया पलिटिक्सनि सार्थआव दिनै बाथ्रा बुंबाय थानायखौ आं नुनो मोनदों आङो बुंगोन लासैनो सोरबा आं बुंनाय नङा नामखौ सोरबा अपोजिशनानो जा बा पजिशनानो जा आं बुंलांगोन जातिनि सार्थआवहाय बाथ्रा बुंनायखौ आं नुनो मोनाखै अनलि वान पलिटिकेल लाबालाबखौ लानानै बाथ्रा बुंबाय थानायखौ जोङो लिडारफोरखौ नुनो मोनबोगासिनो दङ बेनिखायनो लिडारफ्रा बुङा जोङो इउटुबारफोर बुंनाय लोगो लोगोनो मा जायो जोंखौ डाइरेक्टलि एटाक खालामो बेखायनो आं होनदोङो सेकेन्ड टाइम आंबो बुंनाय नङा जातिनि थाखाय सोरबा जातियाहाय जोंनि बर' जातियानो होन सोरबा जातियानो होन बहा थैयो थैथों आं होनखागोन बहा थैयो बहा थाङो थांथों आं होनदों गावनि सार्थआव थागोन खामानि मावगोन दांगोन जागोन सोर जातिया बहा बुथारलाया नोंथांमोनाबो आंखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों दा फोरमायहर आरो नोंथांमोनहा बेखौनो सानदो मैदोम बसुमतारीया मोनफैफिननो हाबाय टेनसन लानाङा जोङो सप्ता मोनसेनि गेजेरावनो गनो गोनांमोन किसुमान खामानियाहाय सेसन सिजिएम कर्टआव मारिनायावहाय केन्सेल जानायनि थाखाय जोङो एसे गोबाव थानांगौ बाध्य जाबाय दायो मोजाङैनो मोजां दोङो टेनसन गैया आङो सिखाव खावनानै डकाति खालामनानै आङो खुनु जेलाव हाबाखै मायबा मोनसे जातिनि थाखाय जातिनि सार्थआव फंनैसो बाथ्रा बुंनायाव दिनै आंखौ एरेस्ट खालामनाय जादों बेवहाय आंहा जेबो दुखु मोननाय गैया रायजो राजा नोंथांमोन मैदोमा मोनफैनो हादों मोजाङैनो आरो नोंथांमोना जाय मानसिफ्रा आंखौ कन्टेक्टआव मोनाखैमोन नङा होमबा जाय मानसिफ्रा बुहुत मानसिफ्रानो आंखौ हांख्रायोमोन नङा होमबा खामानिनि थाखाय बेखायनो नोंथांमोनखौबो आङो गुरै खावलायदों नोंथांमोनहा दायो आंनो मेसेन्जाराव मेसेज खालामहर आङो मोनफैगोन आरो आङो दंफैखायो आंखौ नांगौब्ला मेसेन्जाराव मेसेज खालाम आङो निस्सय नोंथांमोननो आंनि नाम्बारखौ हरनो थाखाय आं राजि दोङो